मिथिदो नोंबोखौ मदद खालामदो नागिरनायाव। जिंगा दासि आयं, आं मिथिगौ आब' इसा बबेयाव थांदों। मा? नों मिथियो? औ, आं मिथियो। आंजों फैल' नों। दैजि, इसाया बबेयाव थाङो नोंनो खोन्थालांखादों नामा बियो? गैया आयं, आंनो खोन्थालाङाखै। आं साननाय जायगायाव थाङाखैब्ला बियो बबे जायगायाव थांथावगौ? बियो जेरावबो थाङाखै। आं जे जायगायाव सानहरदों बेखौ बेयावनो लोगो मोनगोन। थारैनो बिफाङा जोबोर गोजौ जानानै दङ। दिनै बे बिफांखौ नुनानै आं मानोबा गाबनो ओंखारदों। बे दंफाङा आंनि अननायनि नेरसोनमोन। दिल्लीयाव थाङैनि सिगां बे दंफांखौ आंनि आखाइ फारनैजों गायनानै गालांदोंमोन। दिनै आं फैनानै नुफैफिनबाय। बे दंफाङा दाबोनो दङ आरो बेसेबांबा गोजौ जाबाय। रननि आरो आंनि अननायनि नेरसोन बे बिफाङा। बिफाङाथ' दङ। आं जे थांखिखौ लानानै गायलांदोंमोन बे बिफाङा दङ माने रना दाबो थिगैनो दङ। नाथाय दा रना बबेयाव दङ, माब्रै दङ, आं बेखौ बोरै मिथिबावनो? जों सानैनि नेरसोनाथ' दाबो गोथाङैनो दङ। आसा खालामबावो बे दंफाङा जेसेबांनो थागोन एसेबांनो रन आरो आं थिगैनो थागोन। आयं, हनै फैलाय, नाहरफै। आब' इसा बेयावनो दंमारो। आं जेराव सानदों बियो बेयावनो दंमारो। हो? दैजि? दैजि बिनानाव, नों बेयाव माबोरै सफैखो? आब', नोंखौ नागिर आयं आरो आं नोंनि खाथिसिम सफैयो। बिसोरनोथ' आं खोन्थाबोआखैमोन। बिसोरो माबोरै मिन्थिनानै आंनि बेसिम सफैखो बिसोरो? इसा, मा खालामनाय जादों बे नोंनि? नोंखौ एथ'ग्राब नागिरबाय जोङो। बेबायदि खोन्थाबोआलासे नों मानो ओंखारखो? आयै, आं बेयाव ओरैनो फैयाखै। बेयाव आं गालांनाय माखासे जिनिसफोर दङमोन। आं बेफोरखौसो नायफैदों। आरो आं बबेबा ससेयाव थांदों, बबेयावबा ओंखारलांदों। नोंसोर आंखौ मानो होसो नागिरबाय थानांगौ? आंखौबोथ' हारसिं दसे बेरायनो हो। फिसा हिन्जाव, जायनि जाहोनाव नोंखौ बेसेबांबा गोजानाव फरायनो थिनहरदोंमोन जोङो, नोंथ' बेखौ गोसोआव दङ? दङ। अराय सम रननिफ्राय गोजानाव खालामनो थाखाय आंखौ नोंसोरो दोनहरदोंमोन। अब्ला मिथिनानैबो मानो मिथिया बायदि? नों आरो फैनानै बेफोरबायदि बेरायबाय थायोब्ला, हारसिं हाला थाबायबाय थायोब्ला, बै रोना जुदि नोंखौ नुनानै आरो बोनानै लांफिनबावोब्ला नों मा खालामनो? आयै, बिनि फिननाया आंनियाव गैया। नाथाय खोथाया बेल' दङ। नोंनि आरो आंनि गेजेराव जे फांसे बिफां दङ, बे बिफाङासो फोरमान होगोन। आं मिथिगौ बे बिफांनि सोमोन्दै। आंनो गासै खोथाखौबो नोंनि बिनानाव दैजियानो खोन्थादों। मा? बे बिफाङा नोंनि आरो रननि नेरसोन नङा होनलाय? नंगौ। बे बिफाङाथ' दाबोसिम दङ आरो बेसेबांबा देरबाय। नाथाय बे दंफांखौ गायनायनि गुबै नेरसोना मा? बे बिफांनि नेरसोनानो बेनो। बे बिफाङा दङ माने आं दाबोनो रननि आरो रना आंनि। आयै, नोंसोरथ' आंनि उन उन फैफामारबाय। नाथाय दाबो आंहा मोनसे जायगायाव थांनांगौ दङ। बे जायगायाव आंखौ हारसिंनो थांनो हो। बेयाव नोंसोरो फैफानो नाङा। नोंसोरो जि लामाजों फैफिनदों बे लामाजोंनो थांफिन। मोनायैनि सिगां आं न'आव सहैफिनगोन। आयै, नोंसोर थांफिनदो थां। आब', नों जेरावबो दा थां, नों न'आव फैदो। दैजि, थांनो हो बिखौ। आयं, दा आयं हौवाया रायबालाय नोंखौ? आं फिसाजोनि सायाव फोथायनाय दङ। आंनि फिसाजोआ देरबाय आरो बे गियानि जाबाय आरो बे बुजिबाय। बे दा गथ' गोरलै नंलिया। बेखौ जोङो बहाबा थांनायाव होबथानानै दोनो, बेनि खालामनो हास्थायनायाव जों बेखौ माना होनो।
आंनि फिसाजोआ जेखौ मावनानै गोजोननाय मोनो बेखौनो मावथों। आंनि फिसाजोआ जायखौ लानानै गोजोनो बेजोंनो थाथों। आंनि फिसाजोआ जा नागिरो बियो बेखौनो मोनथों। जानो हागौ आं बिनि बिमा। आं बिनो खालि जाहोनो लोंहोनो गानहोनो जोमहोनोल'सो हागौ। नाथाय बिनि गोजोननाय, बिनि सुखु, बिनि रंजानाय, बिनि संसार, बिनि थांना थानाय लामाया आंबो सानो रोनिनो आखायाव दङ। बियो जा खालामनो गोसो खालामथोंसै। दैजि आयं, नों फैदोल', जोङो थांफिननोसै। हे इसोर, आंबो बेखौनो आरज गाबो नोंनियाव, गुमैरोना मोजां जाथोंसै आरो आब' इसाखौ गुमैरोननि सेरावनो लांफिनथोंसै। बिसोर सानैया जेब्लायबो आलो गोजोन संसार जाफिनथोंसै। सासे मानसि फैनो गोनांमोन। बिनि सम होनाय बायदिथ' समा जाबाय। बोरो दाबो सफैयाखै माथो मानसिया। फैगोन ना फैला बेबादि नैबा। फैयाब्लाथ' गाबोन बिनि न'आवनो थांनांगोन। अफिसनि खामानिखौ बेबायदि गारनानै दोननो हानाय नंला। समजों लोगोसे गासै खामानिखौ मावलाङाबा माखासे प्रजेक्टफोरा ओरैनो थालांगारो। सार, आं सफैबाय। मैया फनाव रायलायहरनाया नोंनोमोन नामा? औ सार, मैया नोंजों फन रायलायहरनाया आंनोमोन। आंनो खामानिनि सोमोन्दै नोंजों रायलायनो फैगोन होनना बुंहरनाया आंनोमोन। आच्छा, फैगोन ना फैया एसे आवगायावसो बे बाथ्राखौ सानदोंमोन। नों सफैबाय, मोजाङानो जाबाय। सार, आंनि खामानिया मा जागोन? नोंनि खामानिया कम्पिउटाराव जागोन। आच्छा, नों कम्पिउटारनि खामानि मावनो हागोन ना हाया? कम्पिउटारनि खामानि हागोन सार, मानो हाया जानो। आं कम्पिउटारनि खामानिखौ मावनो हाजोबगोन। बेनो जागोन नोंनि खामानिया, कम्पिउटारनि खामानि। आच्छा, खामानिया मा जागोन बेखौ उनाव जों नोंनो फोरमायसिगोन आरो नोंनो फोरोंसिगोन। बिदिब्ला नोङो दिनै थांदो, गाबोन नोङो फैबानो जाबाय। जागोन दे सार। बिदिब्ला आङो गाबोन खैथासोआव फैनांगोन? ओरैनोथ' जोंनि अफिसा 9 बाजिनिफ्राय जागायजेनो। जागोन दे सार। बिदिब्ला आङो गाबोन फैनोसै। सम बायदि खारनो आं नाजागोन। सार, आं थांनोसै बिदिब्ला। जागोन दे। सिख्लायाथ' जोबोर समायना। बिनि रायलायनायफोरखौबो भद्र गुरै मोनबाय आं। जानो हागौ जोलै मोजांनिनो फिसाजो जानो हागौ बे। देरहा, नों आंनि खावलायाव आखाइ होदों। दाबो बावाखै बै नोंनि सोबा जानायनि बिसखौ। सागोरनि दैया रानलांथों, बुहुमा बेलथायलांथों, थेवबो नोंखौ निमाहा होनायाव गैला। जेखियानो जाया मानो, बे गिलाससे दैयानो नोंखौ अराय समनि थाखाय फोजोबस्रांगोन। जोमै, मा लाखो गिलासाव? बिखौ आं लोंनो लादों। हा, नोंसोरो बबेयाव थाङामोन? दाबसे जायगायाव थांदोंमोन जोमै। जानांगौ नोङो न'खरनि गासैबो खामानिखौनो हारसिं मावजोब्बाय। आरो माबाफोर मावनो दंबावो नामा? आं नायनानै मावहैनोसै। दैजि, नों न'आव थानो मोनथिला ना? सान हर नों मानो बिसोरनि खिथु उन उन बेरायफाबाय थायो? सोरनि आयै? आयंमोननि? आयंमोना जेरावखि थाङा मानो बिसोरो मोजां खामानियावसो थाङो आरो बिसोरनि मोजां खामानियाव आंबो थाबायफानो हास्थायो। नों जेबो मिन्थिया। नों दाबो उन्दैयैनो दङ नालाय। सोर मोजां सोर गाज्रि बेखौ नों सायख'नो रोङाखै दाबो। आं बुङो, दिनैनिफ्राय नों बिसोरजों थाबायफानायखौ बन्द' खालामनो नांगौ। नङाब्ला नोंखौ बिबैनि न'आव दोनहैफिनगोन, मिन्थिखा? आयै, नों गावनो गाज्रि। नों गाज्रिखायनो नों आयं सोरांस्रिखौबो गाज्रि सानो। आं मिन्थिगौ नोंनि गोसोनिख्रुइबो आयं सोरांस्रिनि गोसोआ साफासिन। बिनिखायनो आं आयं सोरांस्रिजोंल' थाबायफाबाय थायो। नोंनि आयं सोरांस्रिया मोजां ना आं मोजां बेखौ नों उनाव मिन्थिसिगौ। नैबे गिलासावसो गासैखौबो खालामजोबगोन। मा होनखो आया? आयै, बे गिलासावसो खालामजोबगोन माने? सोरखौ मा खालामनो हास्थायदों नों? बिदिब्ला बे गिलासाव नोङो बिस लादों, सोरखौबा बुथारनो? आं बुंदोंना, सोर मोजां सोर गाज्रि बेखौ नों दाबो मिन्थिया आरो मिन्थिनोबो दाहास्थाय। आरो नों आं जा बुंनायखौ खोनादों बेफोरखौ नों खोमा दाहो। थां, न' सिङाव थांनानै थाहै। जागोन दे। नों सिन्था खालामनो नाङा। औ, बेबायदिनो खालामनाया मोजां जागोन। बिदिथ' दा आंनियावबो फैसा गैया। अब्लाबो जा हायो आं नाजागोन। दे बिदिब्ला नों दोनथ'दो, आं दसेनि उनाव नोंजों थांगासिनो। बबेयाव थांनो? जोमै, लोगोआ एक्सिडेन्ट जादोंनो। आं बेयाव थांथारनो नांगोन। आरो खोनासंलाय, नोंनि आखायाव जा फैसा दङ आंनो हरथ'। आं नोंनो उनाव होफिनजोबगोन। थारमाने लोगोआ जेब्ला आंनो हरफिनगोन अब्ला आं नोंनो होफिनगोन। लोगोनि खैफोदनि समाव मदद खालामनो
जोमै फैसाया बहा दं? आलमारियावनो दङ, लानानै थां।